morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। उत्तराखंडनि आलमरा जिल्लायाव बास गोग्लैना सा 36 सुबुंनि जिउ खहा। उत्तराखंडनि आलमरा जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव बास जाब्रबथायाव मार्च जुलाइयाव गंसे 45 सिटार दावबायारि बासआ 200 मिटार गोथौ हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव थैनायनि अनजिमाया दासिम सा 36 जाबाय। बासआ गढ़वालनि भौरीनिफ्राय कुमाऊंनि रामनगरसिम हरसे दावबायगासिनो दंमोन, जाय 250 किल'मिटारसो जानथाइखौ आवग्रिगासिनो दंमोन। बे दुखुनांथाव जाथाया फुंनि 8:25 रिंगासोआव गावनि थावनि रामपुरनिफ्राय 35 किल'मिटारसो गोजानाव जादोंमोन। जाब्रबथाय जानाय थावनियाव रैखाथि हाबाफारिनि थाखाय पुलिस आरो स्टेट डिजास्टार रेफरेन्स फर्स (SDRF) जों लोगोसे इमारजेन्सि रेफरेन्स टीमफोरखौ थिसननाय जादों। खाथि खालानि गामिफोरनि थागिरिफोरा गिबिसिन फिन्नाय होदोंमोन। थाबथानानै थानाय दावबायारिफोरनि थाखाय रैखाथि खालामनाया सोलिगासिनो दं। उत्तराखंडनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामीआ बे जाथायनि सायाव दुखु फोरमायनानै बुंदों दि आं आलमरा जिल्लानि मार्च जुलाइयाव जानाय दुखुनांथाव बास जाब्रबथायाव दावबायारिफोरनि जिउ खहा जानायनि जोबोद दुखुनांथाव खौरां मोनदों। दुखुनांथाव जाथायनि फिननायाव गिबि मन्थ्रिया ओनसोलाव RTO मावख'गिरिफोरखौ दोनथ'नो बिथोन होदों आरो थैनायनि नखरनो 4 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 1 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों। बेजों लोगोसे जाब्रबथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे मेजिस्ट्रेट नायबिजिरनाय जागायनाया जादों। नैथि खौराङावनो दङ। आसामनि नगावआव दुर्गा मन्दिरनि सिङाव फासि नांनानै थानाय फुजारि मोनदों। मैया समबारखालि आसामनि नगाव जिल्लायाव सासे फुजारिया थानसालिनि सिङाव गावखौ फोथैना लानायनि खौरांखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थैनाय फुजारिखौ कार्बि आंलंनि थागिबि दाम'दर गुरुजी होनना सिनायथि होनाय जादों। सुलुंनि बादियैब्ला बिथांखौ समबारनि फुङाव बरहमपुरनि बामुननि सरबाजनी दुर्गा मन्दिरनि सोरगिदिं फासि नांनानै थानायखौ नुनो मोननाय जादों। जायगानि थागिबिफोरा बुंदोंमोन दि लक्ष्मी फुजानि उननिफ्रायनो बिथाङा थानसालियाव नेम बादियै धोरोम फालिगासिनो दंमोन। बबेखानि पुर'हितनि जोबोद गोब्राब थिरांथानि जाहोनफोरखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरो, जाय हरखाबै जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। थामथि खौराङावनो दङ। रांखान्थियारि केलेंकारिनि थाखाय JBE ल' कलेजनि प्रिन्सिपालखौ सासपेन्ड खालामदों। गुवाहाटीनि JBE ल' कलेजनि प्रिन्सिपालजों लोगोसे 2 गुबुन सुबुंफोरखौ खौथि रांनि रांखान्थियारि केलेंकारियाव लोब्बा थानायनि थाखाय होखारथ'नाय जादों होनना सुलुङाव फोरमायदों। मोन्नाय खौरांनि बादियैब्ला एरख'जानाय सुबुंफोरखौ फरायसालिमानि गोरायुं डक्टर मालाबिका तालुकदार महरै सिनायथि होनाय जादों। प्रेक्टिकेल कर्स क'अर्डिनेटर रन्जन ज्योति दास आरो एकाउन्टेन्ट प्रदीप बेजबरुवा। सुलुंनि बादियैब्ला JBE ल' कलेजनि सामलायगिरि आफादा 2 नबेम्बर 2024 मायथाइयाव मोनसे अडिट रिपर्ट आरो 7 सोद्रोमायारि आफादजों गथायजानाय बेनि उननि मोनदांथिफोरखौ उनसंनायनि उनाव दोनथ'नायनि बिथोनफोरखौ बारहोदोंमोन। दाय होनायफोरा सुबुरुन होयो दि साथामबो 2029 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम बे गिदिर राङारि गाज्रि आखुखौ खालामनायाव लोब्बा दंमोन। बड' निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।